Welcome back my channel guys आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय दानिया जा हाखु दाखु देलायनानै थांबाय आरोना जोङो मोनसे जायगायाव गाव पन्सायतआव थांनांगौ होननायखाय फैबाय नै होंगो दोंगो मानसिफोरा फैसा मोनोनो आरोना बेनि फर्म होदों बेखौनो लांनो फैबाय आरो जि हाखु दाखुनो बेसेबांबा गोलाव लाइनाव थानांबाय गाइसमोन थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ गडनि आरो गाइसमोन सेल्फ हेल्प ग्रुपनि बेसेबांबा दोजोन खरि लाइन मोनसे ग्रुपआव malah hampir siapa mani lain ada malah mundur mama mereka kamu kerja behar, kamu dah berapa? Ni siapa? Kau thaya biar thaya. Jangan silap dong. Kasih menang kan? Ya. Aku lagi cakap cini ni. Thasa jadi ni. Menang dasar. फर्मखौ मोनखांनानै आंहा सिगां फैथारबाय आरोना नै माने बाबायाबो बिबैजों दङ नालाय फिसालायाबो बेनिखायनो बिमा फिसानो मोनफैबाय जोंहा पापा मेंग्लिजोब्बाय गथ'आबो बिबैजों बामजा पापा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम गाइसमोन आरो भिडिअआव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव लाभ इउ अल